लामा हाब्रु गोजा नै मावबा स' लोगोफोर दिनै आं दंफैयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे हाजो मावरिया। दा बे हाजो मावरियानि स्लुइस गेटआ माबायदि हालोदाव दङ नैबे दैज्लां बोथोराव बेखौ नोंथांमोना उइदाउट स्किप फुल नाय भिडिअखौ, अब्लासो नोंथांमोना बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हाजो मावरिया, बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे हाजो मावरिया भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायलां लोगोफोर। बायफ्लंजोब्बाय आरो नै बायजोब्बाय। हायरें जाबाय स्लुइस गेटआ दायो बे बायनोसै आरो दै गिदिरबावला थागोन ना थाला बेखौ बुंस'नो हाला। स' नोंथांमोना फारियै भिडिअखौ नायगासिनो नायलां। नै हाजो मावरिया। स' लोगोफोर अननानै नायदो आं बेसेबां खस्थ' खाथिनानै बेफोरबायदि लामाजों थाबायनानै हाजो मावरियाखौ दिनै नोंथांमोननो देखायनो खेबहैबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनानै हो अननानै प्लिज। बेफोरबायदि लामा गैयिजोंनो थाबायनानै नोंथांमोना फारियै नायलां लोगोफोर। ओमफ्राय दायो दैया जोबोद हालोना गाज्रि आरो खायलें जाजोब्बाय। नै दायो आं स्लुइस गेटआव फैबाय आरो बै न'आवहाय मानसि थायो, बेवहाय हालमाजि थायो होनदों। स' नायनानै ला लोगोफोर, नै ओरैबायदि दैया नै बेनो जाहैबाय हाजो मावरिया भुटानजों नांजाबनाय लोगोफोर। स' ओरैजा बायफ्लंलांदों नै नायनानै लादो फारियै माबायदि। नै बेनो आरो माइ गायनो लांग्रा दैया। बेयो जाहैबाय गोबां मानसिफ्रा नैबे दैजोंहाय माइ गायनो लांनाय जायो आरो। स' अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला माबायदि। स' नायनानै ला नै बेफोरबायदि हाजो मावरियानि बे नैबे स्लुइस गेट। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेखौ जाहैबाय बेनो जाहैबाय माइ गायनो लांग्रा। गोबां ओरै बे दैखौ माइ गायनो लाङो, बेनि थाखायनो बेवहाय स्लुइस गेट होनाय जादों। आरो बै न'आवहाय हालमाजि थायो बेखौ जोथोन लाग्रा। स' लोगोफोर नायनानै लादो नै ओरैबायदि दैयानो गिथावथावल'खा नै आयौ नै एकदम बायफ्लंजोब्बाय आरो खहे जाजोब्बाय नै बायबाय। दा जोबोद गिथावना आरो लोगोफोर बे स्लुइस गेटआव बारनो थाखायहाय जोबोद गिथावना। नायनानै ला लोगोफोर, आङो नोंथांमोननो देखायनो लादों। दा बेबायदि बायबाय आरो बायफ्लंबाय लोगोफोर, बायफ्लंबाय। ओमफ्राय दा अखाबो एसे हाबाय नै, बारा थिग माबानाय नङा लोगोफोर। आङो नोंथांमोननो देखायगोन। होद माथो गिथावथाव सेरा बारलाङोलाय, आयौ बायसिगोनसो नामा। दा बेबायदि जाबाय आरो लोगोफोर नै स्लुइस गेटआ नै बियो जाहैबाय हाजो मावरियानि स्लुइस गेट आरो बे बायबाय नै हायावनो बायबाय। सिलिं होनाया दा बारनो गिथावथावखासै आरो ओरैबायदि बायचान्सआव लुंहेबाथाय सेसखा नै नायनानै ला। वाव! ओमफ्राय बैजोंहाय बायफ्लंलांबावबाय आरो बैजोंहाय बायफ्लंलांबावबाय। दा हाजो मावरियानो बेनो लोगोफोर, बे नुहुरनायानो हाजो मावरिया। ओमफ्राय दायो आङो स्लुइस गेटआव दंफैयो नै स्लुइस गेटआ बेबायदि खायलें जाजोब्बाय आरो नै बायजोब्बाय। दा माब्लानि समाव थांगोन बियो बुंथ'नो हाया आरो बायचान्सआव गब्लंबाथाय सेसखा। नै नायदो लोगोफोर, आङो नोंथांमोननो देखायगासिनो दङ। दा बेवहाय आङो थांनो गिबावबायसो, बेवहाय बायचान्सआव लुंहेबाथाय सेस आरो नै बायजोबखाबाय आरो नै लोगोफोर नायनानै ला एकदमबारे। दा आङो थांनि माबायदि। होद गिथावथावबोरा माथो, थांजानाय ना थांजा ओरैलाय खायलेंलेंबो जाबायना। दा लोगोफोर नायनानै ला माबायदि स्लुइस गेटआ नै लुंहेबाथाय सेसखा।
आयु बे बायबायथाय आरो बेजोंहाय दैया मोनलांनाय नंला आरो नै नायनानै लादो लोगोफोर एकदम सावस'जोबनाय जाखाबाय नै बे लहाफोरखौ सावस'जोबनाय जाबाय आरो स' नोंथांमोना नाय बहेहाय आरो दैया ओरैबायदिनो एकदम स्लिप एकदमबारे स्लिप आरो फैयो दा बे लुंहेबाथाय सेससै लोगोफोर मेला नै नै आङो बारलांनो आखायाव लादों होद गिथावथावथार माथो आङो बारबोबाय आरो लोगोफोरनो नायनानै ला ओरैबायदि गिथावथाव स्लुइस गेटआ नै माबायदि गिथावथावसै आरो नै आयौ बेबायदि जाबाय आरो हालोना हाजो मावरियानि हालोना बेबायदि जाबाय आरो लोगोफोरनो नाय एकदम बे दैयानो नासयफैबाय आरो बाइकखौ होजोब्बाय नै नायनानै लादो नै हास'जोब्बाय गैला ओमफ्राय बे स्लुइस गेटआ खायलेंलें जाबाय आरो खायलेंलें जाबाय नै नै नायनानै ला लोगोफोर आरो माबायदि जादों नै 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 वाव वाव दायो हास'ना होजोब्बाय नै दा खायलेंलें जाबाय आरो बियो स्लुइस गेटआ लोगोफोर नायनानै ला माबायदि सिस्टेम आरो बे दैया जाहैबाय ओरैजाय लोमसावलांदों नै बियो टप ब्लेडमोन बे स्लुइस गेटआ दायो नैबे माथावरिया खुरस'नाय जाबाय बै हनै बै माथावरि नुहुरनाया लोगोफोर बै आलदां नुहुरनाया बे सिमेन्टआ बियो माबा जाबाय आरो बायस'बाय दायो टप ब्लेड होनाय जादोंमोन नै स' लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला दा नैबे दैयानो जाहैबाय बे माथावरिया ओरै होनाय जादोंमोन दा बेखौहाय स्लुइस गेटजों थांजोबनो हायैनो दा बायफ्लंलांनाय जाबाय आरो बायफ्लंलांबाय लोगोफोर नायनानै ला नै जोबोद हालोना गाज्रि दा नै बे स्लुइस गेट होनाया बियो बायफ्लंलांनाय जाबाय आरो हाजो मावरियानि स्लुइस गेट बियो लोगोफोर नायनानै ला ओरै एकदम गुवारथार जाबाय आरो नै नै बेनो जाहैबाय हाजो मावरियामोन बैयो हनै बैयो नायनानै लादो बे हाजो मावरिया गोजा आरो हाजो मावरिया गोदो एसे गिदिरमोन बेसिममोन ओमफ्राय दा खुरखालांजोब्बाय आरो दा फारियै नोंथांमोना नाय जोबोद बेवहाय मा लिरदों नै नायनानै लादो हाजो मावरिया स्लुइस गेट दा बहुद गोबांनि नायनानै ला लोगोफोरखौ लोगो मोनफैफिनजोब्बाय नै बिथांमोना सानदोंमोन आंखौहाय गोजावनानैसो थैबाय नामा होननानै सानदोंमोन जाहैदों ओमफ्राय दा ज' लोगो मोनलायफैफिनबाय आरो नै हाजो मावरियाव फैदोंमोन ओमफ्राय दोग्राफ्राखौ दासो लोगो मोनफैफिनजोब्बाय आरो नै माया होनदों माया थासिग्रालै लोमजोब्बाय जों जयै हाजो मावरियाव थांदोंमोन दा नै ब्रादारमोनाबो नै दुखुनांथाव जोंनि बाइकआ गोजावनायसैमोन नै दहाय थांनायाव बे दै गैयामोन आरो ओमफ्राय दा ओरैबायदि फैफिननानै दै गोजा मोनबाय नै दै गोजा जाबाय लामाया दै गोजा नै बाइकआ दासो ओंखारबोजोब्बाय लामा दै देनानै थाजोब्बाय बाइकआ गोजावनोसैमोन ओरैजाय नै लामा दै जाजोब्बाय नै मावबा हाब्रुसो ओरैला मावबा जोंहा ब्रादारनि सेन्देल थालांलायदों नै हाब्रुथार नोगोर गोथौ हामो वा होमब्ला ओंखारनाङालै औ फैदो मावबाय थो खालायदो आरो गबावबाय नै ना मागुर होद लामा हाब्रु गोजा नै
मावबाय मावबाय मावबाय